गुड मर्निं लोगोफोर। फुंबिलि समाव इसोरजों लोगोसे गासैबो आंनि भिडिअ नायगिरि सापर्टगिरि लोगो नोंथांमोनखौ खुलुमहरनाय थाबाय। आसा खालामो आंजों लोगोसे नोंथांमोनखौबो मोजाङैनो लाखिथों होननानै। आंनि साननायाबो जाफुंथोंसै, नोंथांमोननि साननायाबो इसोरनि अननायाव जाफुंथोंसै। आङो समनि आंखालावनो सानफ्रामबो इसोरनि थान खाथियाव थानानै खुलुमबाय थानो हाया, थेवब्लाबो आं आंनि गोसो गोरबोजों गोथार गोसोजों अरायसम इसोरखौ गाबज्रिबाय थायो आरो अरायसम इसोरनिफ्राय माबा मोनसे बोर आशीर्बाद मोनगोन, अननाय मोनगोन होननानै जानाय लोंनाय मावनाय दांनाय जेब्लायबो आं इसोरखौ गाबज्रिबाय थायो। बेबायदिनो नोंथांमोनहाबो गाबज्रिबाय थादो। इसोरा जोंनिफ्राय रां रुफा बुध प्रसाद जेबो लुगैया, खालि लुगैयो जोंनि गोथार गोसो। गोसोआ गोथारबानो गासैखौबो गोथार होनजायो, नङा होनबा लोगोफोर? जों गोसोआ गोथार नङाब्ला हाजार बार खुलुमब्लाबो हाजार बार सिबिब्लाबो जों इसोरनि बोर मोननाय नङाना। आयौ जारौआलाय मा मिनि बाला बाला मा मोनबोखोबा बोरो नायनि मबाइल। आयौ मालाय मबाइल गोदान मोनबावबाय, बाब्रे माबायदिबा दामि मबाइल लाया होनलाय, दालाय माथो दामि मबाइल लालायखो नोंलाय? माथो गंसे मबाइलावनो इमान गांलाब गांलाब फैसा गारा होननानै गिसियोमोनलाय, दालाय माथो गारखो? आयु मालाय 5,000 6,000निसो मबाइल लायोमोन बियो। बाव दुगिथार माथो जारौआलाय मबाइल गोदान मोननायखाय, बाब्रे लाबाय दानिया दे ला आयु मालाय नै बेलाय नै आं लाबा दानिया साननायफोरा बेलेग जाबाय नालाय, बेनिखायनो लानो लुगैनानै लानायबाय। माने दाम खमनि मबाइला बायदिसिना गोबाव इउस खालामजायाना, हें जालाबायो, एकदम गरम जालाबायो, बेनिखायनो लाबाय आरो लानो लुगैनानै। बेबा आङो गंथाम मबाइल एक्सचेन्ज खालामनानैसो बे गंसे मबाइलखौ मोनदों, एसे होदेरनानै। बारा दामि नङा आंनि थाखाय बेनो बुहुत 10,000ल'। बेखौबा खुनुरुखुमसो मोनथारदों ओरैनोबा। ओरैनो भिडिअ नायनायल'बाथ' वाट्सएप फेसबुक बेफोरल' खालामनायबाल'थ' दाम खमनियानो सोलियोना, बेनि थाखायनो आं बेफोरखौनो लायोमोन आरो दामि मबाइल लाफेरामोन। थेवबो आंनि साननाया दा बेलेग जाबायना, बेनिखायनो आं बेखौ लानायसै आरो लानो लुगैनानै। गोनांबो जायोना अबेबा समाव आरो नाङा, बेनिखायनो खामानि मावनोसै आं, दोनथ'नोसै। मोनसे आं आयौ बिराद सान्दुं गोसाखा दिनै, बिराद गरम। दा 1ता जाबाय, 1तायावनो लिरबाय आङो। नङाबा बिराद जायगाया गुवारथारना, बेवहाय जोङो ओंखाम सङो, ओमफ्राय गोजां बोथोरबा आरो बेवहायनो ओंखाम ओंख्रि सङो अर सायथावथावनो। बेयो बिराद गुवार जायगाया, एकदम 2 घन्टा गाहाम लाखायो लिरनायावनो। मावदावबासो मावनो हायोना खामानिफोरखौ, मावदावाबा मावनो हाया जायो। बेनिखायनो मावबाय, मावनानैथ' जों रावबो थैफेराखैना, मावबा आरो मोजांसो, देहाया गोरा जायो, सर' जालाङो। फैसा थायोब्लाथ' जों खामानिफोरखौ मावा होननानैबो थानो हायो, फैसा थायोब्लानो गासिबो जाजोबो ना। दा फैसा खमना, बेनि थाखायनो जोङो गोसोबायदि खालामनो हाया, इनकामबो गैयाना, बेनि थाखायनो मानसिफोरा गिदिर फिसा गोरोन्थिफोरखौ मावफ्लाङो। अबेबा फिसा गोरोन्थिफोरखौ जों सुद्रायनो हायो, अबेबा गिदिर गोरोन्थिफोरखौ जोङो बेनि मान सन्मानखौ रां रुफाजोंबो बायनानै मोनफिनाना। बिनि थाखायनो जोङो गिदिर गोरोन्थिखौ मालाबाबो मावनो दालुगैदे लोगोफोर। नाथाय जों खामानिफोरखौथ' फैसा थायोब्ला जोङो जेबोआनो नङा, गोसो जायोबा मावनो हायो, गोसो जायाबा मावालासेबो थानो हायोना। खामानि मावनो बायोबाना लोगोफोर, मोजां माबा मोनसे इनकाम खालामनानै संसार जा, नङाबा बिराद खस्थ' मोनो इनकाम गैयाबा। आरो बेखार हौवाखौ लास्लायस्लाय हाजिरा मावग्राखौ लादे लोगोफोर, नङाब्ला जिउआव बिराद खस्थ' मोनो। उदां उदां जाग्रा बेरायग्राफोरनि थाखाय बिराद खस्थ' मोनो हिनजावफोरा। आरो हौवाफोराबो हिनजाव लानोबा इनकाम खालामदे लोगोफोर, नङाब्ला हिनजावफोरा बिराद खस्थ' मोनो। नुवाखै माबायदि मावनांदों जारौआनो, इमान मावग' हाया लिरबाबो जोबनो थाङा, मावबाबो जोबनो थाङा, सानफ्रामबो खामानिल'खा बेना। आयु बेरायनायानो गैया, जानायबो गैबावा, खालि मावनायल'। बिराद मेंसोबाय खोमा, बिराद गरमखा बोथोराबो, सान्दुं थां थांनो। नुवाखै बिराद दाउफोरखौबो मोनजाबावासो। आरो लोगोफोर, आंनि गोदान चेनेलखौ अननानै 1K साबसक्राइबार खालामनो होथारदे। आरो आं इसोरनाव आर'ज खालामो आंनिफ्रायबो बांसिन नोंथांमोनखौ बोर सारस्रिथों, आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय, आंनि भिडिअ नायनानै आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। अननानै आंनि भिडिअखौल' नायनानै थायो, माबायदि मोन्दों कमेन्टआव मानो खिन्थाहरा, लाइक खालामा, मानो साबसक्राइब खालामा, अननानै प्लिज खालामना होदो। आङो ना स्ट्रिजोंसो लिरदों, माने बेयाव जेबो होआखै, खालि हाब्रुजों दैजोंल'।
जायगाया गुवारना बेनिखायनो आरो गोबोरखिबो गैया बेनिखायनो गाफ्लेया सिगां गोबोरखि थाबाबो गोबोरखिजों लिरखायामोन दा हाब्रुजोंनो लिरबाय थाखायो बेखौ ओरैनो जा साखर आरला दङना समनि आंखालावनो बेफोरखौ फिलिरनो हाया आरो अखा हाबाथाय दसेनो सुस्राजोबोना खस्थ' लिरबाबो बिनि थाखायनो ओरैनो फुस्रोबाय थायो आरोना हाब्रुजों दैजों लगायनानैनो बे दुलियाव माइबो दोनो आरो बेवहाय खर्मफोर जाबा ज' ओंखाम ओंख्रि संनानै ज' जिरायलायनानै बेयावनो ओंखाम जायो आलासिफोरखौ बिदिनो फज'यो बेवहाय बिदिनो फिसा फिसा खर्मफोर जाबा आरोना जोंहा आरो बेवहाय जिफोरबो लामनानै दोनो हरफोराव जि गिसिफोरखौ अखा हाबाबो बेयाव जिफोरखौ लामो आरो जोंहाना बिदिनो जोबथारसै दे माबा लिरदो नायनो बाबाय खोमा बयबो एफा गोबावनो लिरनाय बाब्रे बाबजेबाबो जोबानो बिराद गरमथार गोलोमजोब्बाय नै बिराद गोलोमजोब्बाय हाब्रुबो नांला लामासो माबायदि मोनुखो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानबा अननानै थाब साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय।